sini media takung hambai maya poro sing tini oro 14 Bujjongnagar Wakinagar constituency klaija 32 Sipaipara ADC village ni andaro kaisa boot committee khajaka IPF tini bisingtike chung oro o boot center klaija sini Krishnamohon Kobrapara tai Sipaipara o duita para miloi kaisa boot center Sipaipara ADC village o tei chini IPF tini bisingtike obono chini sodonot IPF tini bisingtike जों बरनो तै चिनि बसकांनि एडिसि चंमारियो बाहाके चिनि डिप्लोमेसि खायनाय बाहाके पलिसि मेकर खायनाय तै बुटनो जों बाहाके काहाम खनकै पारखै टांनाय चिनि बिसिंतिके जों बाहाके जयजुक्त खायनाय आबोनि बागै जों तिनि कायसे बुट कमिटि खाजाका ओ बुट कमिटिनि बिसिंतिके ओ जे एडिसि विलेज बुट सेन्टारनि जत नांखोमनि सामुहुमु बं थानियो बर अबनो नायकलि तंनाय अबा हाकेनो जों जागा जागा चिनि सदन डिभिजन बिसिंतिके जों मियाबो आमा हाके खाजाका चिनि पूर्व नवबादि विलेज क्लाइजा दुइटा तीनटा सेन्टार आमा हाके जों जागा जों खलाइजाका आमा हाके जों गोरों जागा चिनि 14 नং बुज्जनगर वाखिनगर कन्स्टिट्युएन्सि जों गोबां जागा तिनि मियानि सिम स्टार्ट खायजा तेबो जों खायजा तंग तिनि बताय दुइटा प्रग्राम तंग आमा हाकेनो जों सालबाद करिया ताबु बुट कमिटि खाय दङ दिनै जों अरो सिपाइपारा एडिसि विलेज नि बिसिंग लाइजाक अरो चिनि 14 बुज्जंगनगर वाखिनगर निर्वाचन क्षेत्र नि 32 नम्बर पुलिंग सेन्टार ओ पुलिंग सेन्टार नि बसकांनि एडिसि चंमारिनि बागै जे सामुं खायनाय नांगमनि इ सामुं खायनायनि बागै कायसा कमिटि खाजाका अरो आनि लगी दङ चिनि डिभिजन नि मानगोनां प्रेसिडेन्ट रनजित देबबर्मा मानगोनां सेक्रेटारि जेनेरेल देबबर्मा ताई जत चिनि कमिटि कताल खाजाकनाय बुट कमिटि ब्रक दंबायो बसकांनि साल एडिसि चंमारिओ आइपिएफ टी क्षमताव फायसिनाय तिप्रामा थाबाय मिलिबुई इ नाहारमुं अब ताबुक जागा जागाव बरफ नि बुखाव वानसुकलाइजाक ओ उत्साह उद्दीपना तैनो तिनि अरबो कायसा बुट कमिटि खाजाका सिपाइपारा एडिसि विलेज नि आन्दार बरफ बसकांनि साल जत रकम सामुं खालायनाय नांगमनि एडिसि चंमारि गाहाम क्रं खालाय लायनायनि बागै अब खालायना बागै बरफ प्रस्तुत दं आपते हायकिनो चिनि डिभिजननि बिसिंग जों जागा जागाव इ कयेक दिननि बिसिंगनो जों प्लेन प्रग्राम खालायजाक शिड्यूल खालायजाक इ कयेक दिननि बिसिंगनो जों बुट कमिटि खावै पायनाय